मानबिलाइ दुलाराय बाथौ गौथुम रुनिखाता बियाब थावनि आस्राबारि रानिखाता लासो रुनिखाता जिल्ला चिरां बिटिआर आसाम मुर्शिद खरेस बरगयारि बिफा प्रमद बरगयारि बिमा कुंजु बरगयारि गामि बासबारि लासो रुनिखाता जिल्ला चिरां बिटिआर आसाम फिन 783373 अक्ट 22 मान 2024 नै अनजालु सेन्ट जसेफ कल'नि फरायसा बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव आरो बर' बिजोंजों फरायनाय इयुन जोलै फरायसाफोरनि थाखाय थुलुंगाथाव नै अनजालु फरायसा बे देरहासारनायनि थाखाय नोंनो मा मोनसे बेसेन गोसा अन बेसाद बावनो जोंहा जेबोआनो गैया अब्लाबो इयुनाव नोंनि गोग्गो गोथार गेदेमा सुबुं हिसाबै जौगासार मावनायखौ मिजिं खालामनायजों लोगोसे हारि नेहाथारि मुर्शिद प्रमिर बसुमतारी एसेनोसै अनजालु फरायसा बेखिनियाव जोंहा जौसिन नम्बर मोननायखौ जोंहा डक्टर बारहुंखा मोसाहारि एसोसिएट प्रफेसर दा एसओडि डिपार्टमेन्ट अफ फिलसफि क'क्राझार कलेजनि सारनि आखाइजों जौसिन नम्बर मोननाय फरायसुला बिथांखौ बरायनाय जाबाय लोगोसेयैनो साफ्रोमबो जोंहा आलासि बिथांमोनखौ फरायसुला फरायसुलि बिथांमोननो साफा साफा आर'नाइ आरो मान बिलाइखौ बावनो थाखाय गुरै खावलायबाय बेखिनियाव रायजो राजाफोरखौ खावलायदों गोबारै आखाइ खबना होनो थाखाय एबार खेबसे बिसोरखौ जोंहा जयैनो आनसलिक नेरसोन होनो थाखाय फट' लानाय जागोन जाहाथे सानैसो फट' खेबो हायो दा लानो हायो माखासेखौ जिरायहोनोसै नामा माखासेखौ जिरायनानै माखासेखौ गसंहोनानै एसे खेबोब्ला माने मोजां जागोन नङा माखासे ओरै खालामनो कभार खालामनो हायो बिथांमोनानो जाहैबाय जोंनि रुनिखाता बियाब बाथौ गौथुमनि सिङाव थानाय बाथौ धोरोम सिबियारि बिथांमोना जाहैबाय सेथि मासियाव उथ्रिनाय लोगोसे सोरनिबा लेटार मार्क दङ जों बेखौ बुंनाय जायासै समनि आंखालाव निमाहा बियो गासैबोदि सेथि मासिल' नङा माखासे बिथांमोना लेटार मार्कबो मोननाय दङमोन बेनि थाखाय बुंनो हायैखौ आङो निमाहा बिनाय थाबाय मोजां नायला खेबलाय हाजोबालै आं स्टेप मोननै खालामोबानो हायोमोन ओरै खेबलांजोब बै गेजेराव थादो जाहाथे जोंनि बाथौ धोरोमनिफ्रायबो जाहाथे फैगौ बोसोराव देग्लाय 12 सा आरो फैगौ बोसोराव जोङो 50 सा जोंनि बाथौ धोरोमनिफ्राय गोरों फरायसा आरो मोननो हाबावथों बे गोरों फरायसाफ्रानो जाहाथे इयुनाव जोंनि बाथौ धोरोमखौ आरो जौगानायाव फोसावनायाव मुलुगाव मिथिनायाव हाबा मावनो हाबावथों मोनो औ जाबाय जायोथ' जाबाय जायो जाबाय